तो हे गाइस माने दिनैनि भिडियोआ जोबोद धामाका जागोन गोबाव जाबायमोन माने रस भिडियो लाबिया तो दिनै रस भिडियो लाना फैबाय तो नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम तो गासिबो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना तो बिदिब्ला बे डिसक्लेमारखौ लागायनोसै किब्रमान जाना उरैगोन आं नोंखिया सना बोरबियान जाना बाहैगोन आं नोंथांनि थाइजौ ओंखाम संनो बन गैया खोमालाय मोनथिबायना ओंखाम संसिगोन आरो ना माने नांगोलजोंहाय मारो छाती फोड़ रे मैं तो मार साले का खोपड़ी तोड़ साले का ओंखाम संनो बन गैयाबा आं गेस बायना होगोन आंनो फिसाजोखौ हरबानो जाबाय मोनथिबायना आयो रे मा आं मोनथिदो एम्फौ हरदो खोमा मोनथिबायना एम्फौ हरनायखायनो नुवाखै खनसे नांगोलखौ बोलाय खनसे मोसालाय खालामबाय दङ एम्फौ हरदो आरो ना मायोबा हरदो मा जाबावनांगौ गगा मोननायानो दाबो हामा मासे मैया गगा मोनलायबावदोसो मोनथिबायना हाबाबोसो जालायबावबाय माने गथ'आबा साबैसे जाखो मा खालामबावनांगौ निउ इयार पार्टिबो मोनजाला जौबो मोनलोंलाय हौवाजों रुजु रुमु बे न' सिङावहाय गुलदुं गालदां पार्टि खालामबाय थानो हाया मा जाबावनांगौ एबारनि बोसोराव एबारनि बोसोराव मोजाङैनो सोलिगोन दे मोनथिबायना हाबाबो जालायबाय नालाय माने WW फोरखौ मोजां गेलेबाय थाबानो जाबाय आरो कैसा लगा मेरा मजाक जाबायदि खालामबाय दङ बोरैबा बे हेडलाइटआ बायलांबासो जारला जागोन मोनथिबायना आयो रे मा बायबायनो खोमा बे हेडलाइटआ बेनिखायनो दलर फैदों बायमारदों बे हेडलाइटआ दे हेडलाइटआ बायबाय थाथो आंहाबो बे माने खिनो ओंखारसोबाय मोनथिबायना थांसै तो हे गाइस माने बे भिडियोखौ जासेरैनो फानि जासेरैनो कमेडि खालामबाय आरो ना तो नोंथांमोना जुदि भिडियोखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय तो गासिबो भिडियोखौ लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदो चेनेलखौ सब्सक्राइब खालामबानो जाबाय आरो ना अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो तो बिदिब्ला नेक्स्ट रस भिडियो लोगो मोनसिगोन तो दिनैनि भिडियोआ बेखिनिसै बाय बाय